हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दा लोगोफोर दिनैहायबो बोथोरा जोबोद गाज्रि नालाय मावथावा दांथाङा जालायबाय जेरावबो थांजाया ओंखायनो न'आवनो थानानै मोनसे भिडिअ खालामसां होननानै गोसोखांब्रबनानै भिडिअ बानायलायबाय आरो दा भिडिअआबो बांद्राय एसेबांद्राय इन्टारेस्ट नङाबाबो आङो माने नोंथांमोननि गेजेराव आंनि संनाय खावनायफोरखौनो बा जों बोराय बुरै सानैजों बे फिसाय सानैजों ओंखाम ओंख्रि संनायखौनो नोंथांमोननि गेजेराव माने देखायसाबनोसै होननानै मोनसे भिडिअ बानायब्रबबाय आरो थेवबो आं आसा खालामदों नोंथांमोन बयबो आंनि माने बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै हेफाजाब खालामगोन दा जोंहा दिनै ओरैबायदि स्पेशल ओंख्रि जानो नागिरदों बर'नि गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जायखौ जों ट्रेडिशनेल ओंख्रि होननानै बुंदों बिराद मुंदांखा बर'नियाव जों बयबो गासिबो बेखौ मोजां मोनो नालाय ओमफ्राय जोंहा बियो मोनसे बर'नि JI/TEGआवबो बियो गनायथि मोनबाय नालाय अनला ओंख्रिया दा बे अनला ओंख्रिखौनो जोङो संनानै जानो नागिरदों आरो ओमफ्राय बेवहाय माखासे ओरैबायदि गोथाव जाग्रा बुस्थुफोर लगायनो नागिरदों नोंथांमोनाथ' बुजिखायो दा अनलाजों लानजाय होदेरोबा बिराद गोथाव जायो थावनायानो आलादा रोखोमनि जायो दा बेखायनो जोंबो ओरैबायदि गोथाव खालामनानै अनला ओंख्रिखौनो जानोसै ओरैनो गोजाबा बारा थावनाय मोना माबा मोनसे होदेरथारनांगौ आरो अनलायाव दा रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय आङो मा होगोन नोंथांमोननि गेजेराव देखायनोसै नायलांबाय थादो भिडिअआव देखायनोसै आङो बेखौनो होगोन औवा मेवाइ बेनिफ्राय नैबे जाहैबाय माइरं एसे सोमब्रबदों देनो अनला गुन्दै खालामनो मानसियाबो साथामल' नालाय जोंहा हिन्जाव थाबाय ओमफ्राय बोराय बुरै सानै थाबाय जों साथामल' फिसाजोआ बारा जानो हाया बेयो ओमफ्राय दाउ लायनो थांदों हिन्जावा नै दा सफैबाय दां आवाज खोनादों दा बेजों सेकेन्ड टाइम जागोन लोगोफोर अनला मेवाइ जानाया मेवाइ जानाय आरो ओमफ्राय दालिजोंबो गोथाव मोनथारो आङो दालिजों खेबसे जाखांबाय ओमफ्राय दायो अनलानि जासिगोन आरो बे गोदै दैसब मोनजालायो आं दालिजोंबो दा एबारावहाय माने अनलाजों जानोसै आरो बे सेकेन्ड टाइम बिराद बरिया मोनखायो जोंफोर माने हिन्जावा दाउ लायनाया सफैबाय दाउ लाबोबाय खोनानाया जायासै नोंना नै जोंहा लाबोबाय आरो दाउखौ दा अनला दाउ मेवाइ ओरैबायदि जेज्रेदलायनाय जानोसै बोथोराबोथ' दोमैलु खाथार नालाय दा गोथाव संनानै जानोसै दोमैलु बोथोराव बिराद गोथाव लुबैयो नालाय दा संसिगोन जोंहा नै रेडि खालामनोसै नै दाउआ सफैबाय लोगोफोर दा बेजों जानोसै बरिया गोथाव जानोसै आरो बे दाउजोंनो संगासिनो दं लोगोफोरा
गोजा जाखाबाय माथो खारै होनाय लोगो आं एसे होनो मोजां खोस्लिबाय सिथोब गोलैसैसो खारै होबासो गोजा जायो खारै होबासो मिलौखायो अनलाया गंगार दुन्दिया होबाय एसे मोदोमनायनि गंगार दुन्दिया होबा बिराद मोदोमलायनाय गोथाव मोनजायो नालाय ओंखायनो गंगार दुन्दियाखौ होबाय आरो दा बायदियाव एसे गोरलै गोरलैसो रज'हाङो नालाय ओंखायनो बारा बुरजा मोनासै एसेबाबो होबाय खारै एसे होबावबाय मोनबाय नै लोगोफोर दायो खांनांसिगौल' दा खांनानै जानांसिगौल' आरो एसे खारै नांबावगौ जादोंमोन नालाय दा बेखौ एसे खारै होबावबाय दा संनायफ्रा जादोंना जायाखै जाय बिथांमोनहा नायदों बिथांमोनहा एसे कमेन्टआव खोन्थाहरलायदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय बाय बाय